जिंदाबाद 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 APB Women Cell जिंदाबाद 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 APB Women Cell जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि तिवारी जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि तिवारी जिंदाबाद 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 प्रदीप कुमार ब्रह्म जिंदाबाद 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 प्रदीप कुमार ब्रह्म जिंदाबाद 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 APB long live long live APB long live long live जय APB जय APB दा जेरैहाय नियानि केसफोरखौ जेब्ला विथड्र खालामनानै स्टेटआव हरजोब्बाय होमब्ला फार्स्ट अर्डार कपिखौबो आं नुनो जोंनि यां जेनेरेशनफोरनि इयुनखौ जोङो मोजां नुहुराखै खैफोद जों नुहुरदों हयथ' बहाबा माबा जाहोन दङ जायनि थाखाय जाबादि सिक्स शेड्युलनि गोहोफोरखौ बाहायनांगौमोन बेबायदि बाहायजोबनो हाया NDAP-फोरा दिनै सान्तिनि सार्थ फर द सेक अफ पिस एफर्टखौ खालामबाय खिन्थु बेखौबो जों दिनै फुरायै जेबो नुवाखै जों दिनै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि हेड अफिसावहाय क'क्राझाराव CWC गाम जेनेरेल मिटिं खुंदोंमोन बेयावहाय जोंनि APB-नि सेन्ट्रेल कमिटिनि वुमेन विं युथ विं आरो OBC विंखौ जों दिनै दानानै लानो हाबाय मोजां डेडिकेटेड रिप्रेजेन्टेसन दङ अल ओभार BTC-नि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जों गोजोननाय मोनदों आसा खालामदों दा जोङो APB-खौ वुमेन विं आरो युथ विंनि गेजेरजों मोजाङै खारथाय होलांनो हासिगोन नैबे जथाय सरकारा जिहेतु 5 बोसोराव सोलिगासिनो दं दायो नोंथाङा मा बुंनो सानो जे नैबे प्रम'खौ दैदेननाय बिटिआरफोरा माबायदि मावफुंनो हागोन एबा बेसेबां दा जों गोबां खामानि थालांनाय बायदि नुदों आरो जि जाबादि सोलिदों बेयावहाय जोङो जोंनि यां जेनेरेशनफोरनि इयुनखौ जोङो मोजां नुहुराखै खैफोद जों नुहुरदों हयथ' बहाबा माबा जाहोन दङ जायनि थाखाय जाबादि सिक्स शेड्युलनि गोहोफोरखौ बाहायनांगौमोन बेबायदि बाहायजोबनो हायाखै बेनिखायनो जों मोनसे दायित्थ' एबा रेसपन्सिबिलिटि लानो थाखायसो जों APB-खौ जोनोम होदों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा गाज्रि मोननानै बा सुथुर साननानै नङा नाथाय बे नंगौ जे जेसेबां जाफुंनांगौमोन बेखिनिखौ जों जाफुंनाय नुवाखै स्पेशेलि गोजोननि बेलायावबो जों नुदों जे दिनैहाय जा थांखिजों जों पलिटिकेलि गोबां एचिभमेन्ट मोनाखैब्लाबो NDAP-फोरा दिनै सान्तिनि सार्थ फर द सेक अफ पिस एफर्टखौ खालामबाय खिन्थु बेखौबो जों दिनै फुरायै जेबो नुवाखै बेनिखायनो जों गोबां एजेन्डा दं बेजों लोगोसे बेबो थागोन आरो जों आसा खालामो जोंनि बिबानखौ जों बानस'नो हागोन मोनसे सोंथि बावैसो सान सिगां आथिखाल BTC खुंथायनि सोलोंथाइ बिफानाव लेखा बायनाय आरो साप्लाय होनायनि मुङाव 4 कोटि रां जाख'नायनि अजद फैदों आरो बेबायदिनो नैबे साननै आगोलाव आबाद बिफानावबो 152 कोटि रां जाख'नाय बे बिफाना मोननैबो आथिखालनि BTC-नि CM-नियावनो दङ बे बेलायाव मा बुंदों बेयो माबादि जादों माने आनएक्सेप्टेबल आरो जिथु जादों दा इनकुवेरि होनानै बिनि माबाफोरखौहाय मा नुयो आसलते आनफर्चुनेट स्पेशेलि सोलोंथाइ बिफानाव बेफोरबादि जानायखौ रावबो हास्थाया एसे आगोलाव आंनियाव फरायसाफोर फैदोंमोन बिसोर कनफिउजनाव दङ मा जागासिनो दं दिनै BTC-आव स' आरो नैबेफोरबादि जिफोर जाथाय जागासिनो दङ बेफोर जाथाया दिनै जोंनि यां जेनेरेशनखौ बांसिन कनफिउजनाव खोख्लैदों बेयावहाय सोरखाराव फैब्लानो जे माबा मोनसे बिदि माने कारापसन बा बिदि अनियम जानांगौ बा बे नङा खिन्थु जों नाजानो हायो जे बेखौ जों माबादिहाय ट्रान्सपारेन्सि लाखिनानै जोङो खामानि मावनो हायो बेखौ जोङो नाजानो हायो आरो आं सानो बेखौ हायैनि खुनु जाहोन गैया आरो हयथ' गोबां मानसि ओरैबायदि इनभल्भ जायो दा जोंनि BTC-नि जा सोरखार बेयावहाय जायहा 6 शेड्युल बे जोंनि आखायाव फुराय थानांगौब्लाबो दिनै गोबां मानसि इनभल्भ जायो जायफ्रा जोंनि जा इमोशन जोंनि जि मोन्थाय जोंनि जि नांनाय जोंनि जि जारिमिन बेनि बागै जेबो माने मिन्थिया मोजाङै नलेज गैया जायनि थाखाय बेखौहाय जास्ट माने मोनसे सोरखार जेरावहाय जोङो फैसा खामायनो हायो जेरावहाय जोङो थांनानै
इनभेस्ट खालामनो हायो बा फैसा बख'नो हायो बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिफ्राबो दिनै इनभल्भ जाबाय जोंनि सोरखाराव आरो बिनि थाखायनो कारापसनफ्रा जानो दा गोरलै होननानै आं सानो बिटिसि गोरोबथानि उनाव बिपिएफआ 2 बोसोर इन्टारिमजों लोगोसे गासै 15 बोसोर गासै 17 बोसोर खुंथायाव थाबाय आथिखालाव इउपिपिएलआ 5 बोसोर खुंनाय जाबाय दा फैबाय थानाय समाव माबायदि सोरखारखौ फैजानो लुबैयो दा बे डिफारेन्सखौ माबायदि सोरखारा फैजानो लुबैयोबाथ' डेफिनेटलि जोंनि सोरखारखौनो जोङो फैजानो लुबैगोन जोंनि पार्टिखौनो जोङो सोरखाराव फैजानो लुबैखागोन आरो मानसिफ्राबो दा अपसन नागिरनानै दंबाय थायोमोन गोबाव जाब्ला आंगायो मावनायाबो गोदोनि मावनाय दानि मावनाय समखौ नायोब्ला जों सोलायनानै आदब खायदाफोरखौ लानांगौ जायो स' मानसिफ्रा अपसन नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन एबा बिकल्प नागिरनानै दङमोन बेवहाय जों सानो जोंनि जोंनि नामजोंनो होनाय जि अपसन एबा अल्टारनेटिभ बेखौहाय बयबो नाजावनानै जा बिकल्प नागिरदों बेनि गेजेरजोंनो बेखौनो लाबोगोन होननानै गोबाव लाबोगोन होननानै आं सानो खारन दासिमबो मोजांखौ हास्थायग्रा फैसानि सायाव सानग्रा हाजार हाजार मानसि दङ जायफ्रा दिनै जोंजों फैदों फैगौ बिसायख'थियाव एपिपिनिफ्राय मोनबेसे सिटआव गेलेनो होननानै थिरांथा जादों दिनैसिम जोङो मोनबेसे सिटआव गेलेगोन बेखौ जोङो थांखि लायाखै खिन्थु दिनै जोङो इलेक्सन रिलेटेड जोङो आयदाफोरखौ सावरायबाय जोंहाबो दा बिजाथि नागिरजेननायनि जोङो जागायजेनसिगोन ओमफ्राय जोंनि जाफोर ब्लक एबा डिस्ट्रिक्टफोर बे मरलेस माने कमप्लिट जाफ्रामजोब्बाय दानिया बेवहाय बिथांमोननि जा रिपर्ट बिनि सायाव जोङो सोनारनानै माबेयाव होब्ला हामगोन बा गासैयावबो होजागोन नामा जों बेखौ बावैसोनि उनावनो थांखि लागोन जुदि बिजेपि जुदि सरकाराव फैयोब्ला नोंथांमोना बिजेपिखौ जे सरकार खुंथायाव फैनो हास्थायो जिहेतु गिबि मन्थ्रिया नोंथांनि पार्टिजों मोजां गिबि मन्थ्रिजों जि बुजाबुजि दङ होनदों बे पलिटिकेल बुजाबुजि नङा जोंनि रायजोनि चिफ मिनिस्टार हिसाबै जायब्लाबो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हायो बेबादिहाय आरो जोंहाथ' गोबां जोहोलावफ्रा जेलाव दङ स्पेसियेलि बिथांमोननि बे इस्युफोरखौ लानानैसो जोङो सावरायबाय थायो दा जेरैहाय नियानि केसफोरखौ जेब्ला उइथड्र खालामनानै स्टेटआव हरजोब्बाय होमब्ला फार्स्ट अर्डार कपिखौ बे आंनो हरदों जिहेतु जों बिथांजों रायज्लायबाय थानाय स' बेबायदिहाय एज ए चिफ मिनिस्टार आंहा सोमोन्दो दं आरो नोंथाङा सोंनाय बादि बिटिसि सोरखाराव बिजेपि फैयोब्ला होननायखौ जोंथ' बिथांमोनखौ फैजानो लुबैया आं एपिपिनिफ्राय जों बिथांमोनखौ खावलायगोनसो जे नोंथांमोना बेयाव फैयाब्ला मोजां खारन जोंनि बे बिटिसिखौ जोङो ओरैनो मोनाखै थै जिउ होनानै मोननाय बिटिसि बेवहाय बिजेपिया जाबाय लैथोबादि बेसेबा गिदिर मोनसे हान्जा थाखा फैसा मानसि गासिबो नायस'हायै लैथोबादि दा जोंनि बे फिसा मोनसे काउन्सिल जि काउन्सिलखौ जोङो बर' हारिफ्रा थै जिउ होनानैहाय जिनाहारि खालामजानानै जेल जानानै मोनदों बेखौ जोंनो हगारनानै होब्ला मोजां आं बेखौसो खावलायनो नागिरो जोबथा मोनसे सोंथि जिथु दिनै मोनसे ट्रेन्डिं सोलिबाय थादों इउपिपिएलआ फैयोबा प्रमद बर'आनो सिएम जागोन आरो बिपिएफआ फैयोब्ला हाग्रामाखौ नुगोन आरो बिजेपिआ फैयोब्ला बिश्वजित दैमारिनि मुङा फैयो बे साथामनि गेजेराव सोर सासेखौ बे बड'लेण्ड एबा बिटिसिनि सिट जालायखौ लुबैयो आं बेयाव जेबो कमेन्ट होनो हाया जिथु साथामबो आन्दलनजों बर' आन्दलनजोंबो सोमोन्दो गोनां साथाम दैदेनगिरि गावबा गाव पार्टिनि दा सोलायनायथ' जाखाया बेयाव डेफिनेटलि हाग्रामा महिलारनि जायगायाव आरो बिपिएफआ सोरखौबा चिफ होगोन नामा जुदि बिथांमोना देरहायो बा प्रमदखौ नागारनानै सोरनोबा चिफ होगोन नामा खारन बिथाङा चिफखौनो जानानै दंखायो दा स' बेयाव सोरबा मोजां मोनगोन होननायनि खोथायानो गैया बेवहाय आंहा बेयाव गावबा गावनि पार्टिनि खोथा जोंनि लुबैनाय लुबैयैजोंथ' जाया गावबा गाव पार्टिया सोरखौ होयो बेनो जागोन गावबा गाव पार्टिनि चिफ